गोथावना जोङो नैबे समाव राइन' रेस्टुरेन्टआव दंफैयो ओरैबायदि मोजां नै नाय नोंथांमोना राइन' रेस्टुरेन्ट समायनाथार Eating nih malah zara मोजां बोराय बुरि चिकेन पक'रा नै मोनफैबाय बेलेग स्टाइलाव बानायदों ना जादो माबोरै गोथावना मारैनो होनदों चाक्का चाक्का बानायना होदों माबाखौनो चिकेन पक'राखौ मोजां नांदों मारैनो होनदों मोजां ना पियास होनांगौमोन ने मस्लाया नों होदों नामा चाक्का गोथाव जादों गोबाव